जौगायजोब्बाय आंजों मावनानै आलु लाब्रा एवनोसै फुंनि Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गेदेर भिडिअ'आव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअ'खौ नायलांथारगोन नोंथांमोना आंनि दिनै भिडिअ'खौ दायो माने मर्निं टाइम आरो आं फुंनि ओंखाम संखांबाय ओमफ्राय दा आलु भाजा एवनो नागिरदों आरो भिडिअ'खौ नायलांथारगोन नोंथांमोनाबो भिडिअ'खौ अमा बेदर एवबाय बिबु बिखा ओमफ्राय अमा बेदर मोजां आरो ओमफ्राय बिथै दङ दा थारुनजों नाजों संसै नैबे बिथै आलासि फैनो नागिरदों आरो फैगासिनो दहाय फुङावसो खबर हरदों दा बिसोरनि थाखायनो संनाय खावनाय सोलिगासिनो आरो दायो आलासि माने जोंहानि आमाइनि फिसाजो आरो जोंनि आमाइनि फिसाजो ओमफ्राय बिनि हासबेन्ड दिनै सानैजों फैगोन आरो आंनो मोनसे स्पेसियेल मोनसे गोथाव संनानै लाबोनोसो नागिरलायदों मालाय नायलांथारदों नोंथांमोनाबो आं मा ओंख्रि गोथाव संनानै लाबोदों आलासिफोरा मोनबाय नै अमा बेदरा आंनिया ओंखाम ओंख्रियाथ' मोनगासिनो ओमफ्राय मा होनो अमा बेदराथ' मोनबाय ओमफ्राय आं ना एवगासिनो थारुनाव होनायखौ बे आङो दा नै अदाबाव फैदों माबा मोनसे बाथ्रा आरो माने हासबेन्डआ सानफ्रामबो अदाबाव संनाय ओंख्रि जानो बिबाय थायो आरो आइखौ थिनलाय आंखौ थिनलाय आंखौ थिनलाय आंखौ थिनलाय थ' आङो दिनै ओंख्रियाबो एसे बुरजा नालाय आलासिफोरबो फैनाय आरो थारुन ओंख्रि एसे मोजां ग्लब ग्लब गोदौबा साबसिन जायोना बुरजा ओंख्रिया ओंखायनो आङो दिनै माने अदाबाव संनोसै आरो थारुन ओंख्रिखौ नाखौ आं गेसावनो माबाखाबाय एवखाबाय ओमफ्राय गासिबो सामब्राम गुफुर आरि मस्ला मस्लि स्रि लाखाजोब्बाय आङो सामब्राम गोजा आरि बानलु हानानै लाखाजोब्बाय दा आं बेयाव संनोसै आरो अदाबावहाय नैयाव थौआव संगोन गासिबो रेडि जोबखानाय संनोसै मेथाइबो जाहोथ'लांनांगौ गेजेर गेजेर दै गुदुं दंखायो बेयाव दै गुदुंखौ होगोन दा थाव गोथां साराय दुंबाय जौगायजोब्बाय आंजों मावनानै मस्ला सामब्राम गुफुर संख्रि गासिबो लागायजोब्बाय संख्रि हरसै आलासिफ्रा दाबो सफैथ'वाखैनो बेसोरा मा गोथाव ओंख्रि संनानै लाबोनायनि खोथा ओंखायनो गोबाव जाबाय खोमा
दै हरजाला दैया गुदुंखासो जासिगोन दे ग्लब ग्लब होबाय थाथोंसै आङो गाइखेर फुदुंखांबाय ओमफ्राय एबार थारुन ओंख्रिखौ नायनोसै आरो गोदौगासिनोमोन आं गाइखेर फुनायखांबाय आरो सागं लाखाबाय सागं सानानै नाखौ होसननोसै दसे गोदौ होबावनोसै ओमफ्राय मस्ला मस्लि हरनानै दुन्दिया होनानै खांसै Odabao संना थारुन ओंख्रि मेंबाय Odabao ओंख्रि संनानै मेंनाय मोनबाय दसे जिरायथ'नोसै आं 2 मिनिट बा 3 मिनिटसो ओमफ्राय ना बाथोन एवनोसै मोनखाबायानो आरो गैखालायानोसै ना बाथोनल'सो एवनांसिगौ ओमफ्राय ओंखाम जानबानो जोब्बाय ओंखामखौथ' दा लास्टआवसो जानखागोन मानसिफ्रानो दाबो सफैथ'वाखै माने ओंखायनो लासै लासै संनोसै नारजि अमा लानानै फैबाय आंनो जि गोथाव फुदुंफिनबाय भिडिअ बानायदों आं नै सिथावबाव दंबावोसो नै ना ओंख्रिबो संनानै लाबोदों जासाय गोथाव गोथाव मोनजासिगोन दिनै आं अमा बेदरखौ फुदुंहरनो इथिं दोनहरथ'दो ओंखाम गाबसान्दि नै आलासिफोरा खोमसि नुदों इथिं आंनावथ' मोजां नुथारदों नै आं मालाबा नुखादोंमोन नोङो गानलाबाय गुबैखौनो गानलाबाय आं गानग्राखासो बियो